मान गोनां रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो दंफैयो जाहैबाय बे मा होनो जायगानि नामखौबो बावलायलांबायलै। एसे बेरायनो फैदों आङो। सारौफालि जायगाखौ नोंथांमोना नायनो हागोन। दहाय गारि सालायबोनायाव मा एम्फौ हाबखो मेगनावहाय दा नोगोद मानगासिनो दङ। माने मा एम्फौ हाबदों मिथिया। मेखे मोनबाय थादों मेगना। बे जायगानि नामखौ आङो नोंथांमोननो खोन्थागोन दायो। मा होनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ'खौ। कमप्लेट थाबायलाङो बेजों। वा ओरैबायदि आयौ नांथानो नागिरलायो। आङो बेनिफ्राय नोंथांमोननो सारौफालि देखायगोन गासिखौबो राउन्ड फिदिंजोबनानै। आरो जोबजासिम थाबायलांबावगोन आं। नांथाबाय नै बिदि लहायाव हायबथादों उदैयावनो। ओरैबो आइया ससेया औवानि दालांसो हनै नै बेजों बाज्रुमनांगौसो। दा आङो दङ जाहैबाय सुसकेट गोजौआवसो गाखोनानै दङ आङो। नोंथांमोना नायनो हागोन दा ओरैहाय सिदानो दा बहाय गाखोनानै दङ आङो नै नोंथांमोना नायनो हागोन। एकदमबारे बाज्रुमहां जानानै दं आङो। आरो ओरैहाय बोहैबोयै जाहैबाय दै गेन्दा बोहैबोगासिनो दङ नै नोंथांमोना नायनो हागोन। आरो नै बिथिं बोहैलाङो दैया नै बिथिं थाङो। ओमफ्राय बैजों दङ जाहैबाय ससेयाव औवानि दालां बैजों सबाय नालाय बेखौबो आं नोंथांमोननो देखायगोन। आं नामखौ दाहायसो खिथागोन दे लास्टआवसो। आं बेयाव बाज्रुमग्रोनि र'। हायथानाय नामारा दा आङो गाहायाव बाज्रुमबाय। ओमफ्राय नै एबार फैफिनला आङो नैबेजों थाबायलांगोन नैबे ओरैनि लामाजों। दालाङाबो गोदान माथो। वा नै हाजोमाखै। हाजोमाखै लोगोफोर दासो बानायगासिनो दङ नै। गाबोनफोरसो हाजोमा हागौ कमप्लिट। दैया माबायदि बाज्रुमो नायदो नै। बेजों सिगांहाय गासिनो लुनायनि गोजामोनरा ओमफ्राय बेखौहाय दा खुरस'बायसो नै। दै गेन्दा हाबबाय माने बेजोंहाय। दायो आङो उल्था फैफिनबाय।
माला हाजोबखो आदै दालाङा? मैयासो बानायजेनदों। मैया हादों गाबोन दंबावो। गाबोन दं। बै ससेखौ आं बानायनोसै। दे। सुसकेटनि दै बोहैनायखौ नोंथांमोन देखायनो आङो। दा बेजों आङो थाबायगासिनो गाहायजों दहाय बे गोजौजों गाखोदोंमोन आङो। थाबायगासिनो दैयाबो बिराद गिदिर देरबाय। माने दैया गेन्दा फैजेनबायना गाहायाव नायनो हागोन नै माबायदि। बेजों साहा जाहैबाय आरो नैबेजों खोला दै बाज्रुमनायखौ नायदो नै माबायदि बाज्रुमदों आरो हौरैबो दा आङो गाहायजों थाबायफिनगासिनो। बेयावहाय दसे बेरायनानै थांनायसै जोङो बिदिनो बार जानोसो फैदोंमोन। ओमफ्राय हौरै खोलाजों हनै फारि फरटेक सिनायहरगोन ना सिनायहरनाथाय बै गुफुर नुहुरनाया अन्थाइ जाबायनि फरटेक गोजायो। नोंथांमोना दैनि आवाज नोगोद खोनादों जानो हागौ। दैया दा देरनानैहाय गेन्दा फैबाय नालाय। दा फैयै जोबफैबाय आङो रुगुं मोनफैफिनबाय। लोगोआबो सेलफि लागासिनो हनै। दायो आङो नायदिंजोबखांबाय लोगोफोर। दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामनाय जानाय नङा। बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगआ। आं बेखौल' नोंथांमोननोहाय देखायनो सानदोंमोन। दिनैहाय देखायनो मोनबाय, नोंथांमोना नुखाबायबो। आरो आङो बे जायगानि नामखौ खोन्थानोसै दासो। बे जायगानि मुङानो जाहैबाय बे सुसकेटनि मुङा आं ओरैनिफ्राय देखायनि नोंथांमोननो। बे सुसकेटनि मुङानो जाहैबाय निजलागुरि सुसकेट। आरो बुंबावदों बे सुसकेटनि नामानो जाहैबाय निजलागुरि सुसकेट। आरो बियो महाय गोग्लैयो? चिरां जिल्लानि सिङाव गोलैयो। सान्थिफुरनि एकदमबारे सानजाहा फैब्लानो मोनगोन सान्थिफुर बाजारनि। आरो हौरै साहाजों दङ जाहैबाय हौरैजों देवस्रि ब्रिज। बेयाव दङ फुरानानो, नोंथांमोना नुबाय जानो हागौ। बै ब्रिजखौहाय एलबामावबो नुबाय। नैबे बे सुसकेटखौबो एलबामाव नुबाय, बबेबा एलबामावहाय दङ। ओमफ्राय बै सुसकेटना देवस्रि दालांनि सुसकेटना नोंनि सावगारि होननाय मेथाइनि एलबामाव दङ। नोंथांमोना सार्च खालामना नायब्ला नुगोन। बेबो दंखायोमोन दा, बेबो दंफाखायोमोन दा। आं गोसोआव गैला, गोबावसै नायनाया। दा आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो। नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। हायोब्ला शेयार खालाम। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय। एसे मोनाबायबो, जोङो थांसिगोन दा न'नि न'आव।